सा लोंनो नागिरदों लोगोफोर बेलासिनि सिनि सा लाल सा गाइखेर गैजा रोङा नालाय ओंखायनो जोङो माबाखौनो लाल साखौनो लोंनांगौ जायो आरो फिथाइयाबो खहे फन लाना फैनाय बिथिं जाय बिमाया माइरं सावगासिनो दं आरो लोंग्रा लोङा नोंलाय अखासो रोबा हागौ गेजेरावनो फिथाइयानो गोथाव नंथारा थावथारो नै लोगोफोर जोंहा थाइगिर जानोसै दिनैहाय थाइगिर खननानै लाबोनाय थाइगिरजों माजों जागोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना माजों जायो स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला आं भिडिअखौ दानिया स्टार्ट खालामसै चलो नै लोगोफोर थाइगिरखौ आङो साफा हानानै सुनानै लाबाय नै मानसिफोराबो बारा बुरजा नङा नालाय साथामल'सो माबाबा आंल'सो ओमफ्राय बांद्राय होबा गोखै जायो आरोना ओमफ्राय ओंखायनो एसे खम होबाय थाइनै दङ थेवबो बेयावहाय ओमफ्राय नै बेजों नाजों संगोन लोगोफोर ना नै सासेयाव मोनथाम गोलैबावगोनसो नै मोनथाम गोलैबावगोनसो थाइगिरजों नाजों जब जानोसैलाय दिनैहाय गोथावनो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आं दानिया नाखौ हालदै संख्रि होनानै फ्राय एवनानै लानोसै थाव हालदै संख्रि लगायनानै लाबाय आङो बेवहाय बे दसे दोनसै बेखौ माने संख्रि बानलुफोरा सरि बानलुसो होनलायनो संख्रि हालदै थावफोरा एसे हाबनायनि आरोना गोथाव मोदोमनायनि एबार र' दसे दोनथ'नोसै नै लोगोफोर एवगासिनो आं नाखौ माने खाथियाव थानो हाया नाया बेरसै आरोना बिदिनो अबेबा नाफोरा जि बेरखायो आंहा मेगनफोराव खावलायफोराव मोखांफोराव बेरजानो गिसोयो ओमफ्राय बिथिंजाय थाइगिरखौ एवनानै आरनानै दा रुगासिनो आरोना ओमफ्राय संबोला गोदौबोला एकदम मोजांहै गोखै गोथाव जायोब्ला नाखौ होनो हासिगोन आरोना बेहाय आं गिसोयो थावखौ बेरदेरजानो ओरैनोबा साइज नंखायाव मोखाङाव नै बेरदेरना होबा मा जानांगौ थावा नाखौ सानै एवदो आरोना सारायाबो फिसा नालाय लरहायाबो लाइटबो गैया खोमसिसि मा जालायखोथाय अखा फिसा हाबानो माबा लाइट थाया बेखौ फ्राय एवना लाग्रोनोसै आं दायो माइरं सुना लाग्रोनोसै नाया जागोन माइरंखौ बेहाय दोनो आरोना मामिया दाबावसो जावखांनानै दोनदो आयु साइज नुसोदों माथो टें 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 नो स्र'नो बेयावसो एखौसो जानोसै बेयाव आज्रा दोनखायो आरोना इंखुरसो नामासो बेलाय इंखुरस बायदियानोसै आरो इंखुरसो बियो ओरैयावबो दङसो आं हारसिंसो जागोन आं एसेल'सो जायो ओंखामखौनो नै मगसेल'सो जागोन आं बे मगसेयानो थालायबावगोनसो आंना दा एसे बारा लानोसै नाजों थाइगिरजों ना ग्लब ग्लब जाफ्लांनो हागौ गाजा गोमजा मोसालायनाय बैसागु बोथोरा सफैलायबाय सुरदेब मागैया फाननायसै नै दिनै फुंनि माने आलु फ्राय दंमोन आरोना ओमफ्राय बेखौ एसे दंबावोमोन नालाय ओमफ्राय दायो जानोसै आरोना आङो ओरैनो थाथ'ना फ्राय एवथ'नो नोंसोर जाथ'थ' खनसे आं जानोसै मालायफोरा बैसागुनि दख'ना रेगां देलायग्रा बायसिबाय आंहा मोनगोन ना मोनाथाय दख'नायानो गैया फैसायानो गैया इउटुबाव फैसा मोनबायनो मोनबालाय बायसाबला बायना गानगौमोन 400-500नि दख'नाखौनो दा बेखौ बायनोनो फैसायानो गैया गावनि मबाइल रिचार्ज सोनो गैयानोसो नायनोसै मोनोना मोना खाथिहालागै देख'थियासैबो मोना गैया मोनोबा बायना हरबानो जाबाय आंना लोगोफोर
बैसागुनि नामाव रंजालि बैसागुआव नै लोगोफोर आंनिया माबाया थाइगिरा ग्लब ग्लब गोदौगासिनो नै रसा ओंखारहांबायानो आरो दसे गोदौ होबावनोसै आरो इथिं नाखौ नै फ्राय खालामगासिनो आङो इथिं खालामखांबाय सब्रै ओमफ्राय बेखौ एसे बिदिखौ एसे गोखै ओंखारबावनोसै ओमफ्राय नाखौ फ्राय खालामखांबाथाय जब्ब दालायना होनोसै साप्लाव होनलायनाय दुन्दिया खानो फैदों लोगोफोर आं दुन्दिया आफाया गावलब गावलब जाना दं माथो वाव जि समायना साइज नुखादोंना दुन्दिया खाना लांसै आं नै दुन्दिया जा न'आवनो नै हासार होआ मा होआ खनथामानो जाबाय दां फोनाया खानोसै आं दायो आइदै दुन्दिया ना निमुन्दु होनो मामाया फुनो होआखै आरोना सेबस'नो होदों ओंखायनो सेबस'ना लांसै नाखौ फ्राय खांगौमानि दुन्दियाखौ लांनो फैबाय आरोना आङो इथिं नाया फ्राय जागासिनो मैगङा गोदौगासिनो जाबाय बांद्राय होबाबो गोथाव जाया मोनामो जि नै जोंहाना फान्थावा जि आराम गोलाव गोलाव जाना दोङो नै जि जाबाय थायो नै गोलाव गोलाव आराम जादोंथारो आरो इथिंजायबो जि गोलाव गोलाव जाना दङ ना बेंकेना ना मा होनो आरो इथिंबो दं मेरला दं आरो नै लेस्रा फोलायदो लेस्रा मोनजालायसिगोन आरो लाइ गोरलै गोरलै ओंखारदों न'नि मैगं जानांगौ नै आरो मैथ्रु दंफां अमिता ना मा बुङो नै बे बिबार आरो जि समायनाखा नायलाय वाव नै जोबोद समायना नुखादो गावदांदां आंबो बे बिबार बायदि जानो हानायमोनबा आयै बे आब' लाहानिफ्राय लानानै फैदोंमोन आरो बिबार भिडिअ नुखादोंमोन ना नै आब' रोदोमबाय फुला मालाबा आरोसै लाइट फैबाय सनाफोर नै ना खर' एवदों नै नाया मोनजोब्बाय जारुरु गोथाव टेस्टि नुखाबायना लोगोफोर वाव गोथाव नुखाबाय दानिया होनसै आङो ना खर'खौनो सिगां होग्रोसां सेनेनेने जब्ब होनदो ओमफ्राय ना फिसाखौ होना लानो र' नै लोगोफोर आं नाखौ होनानै लाबाय आरामसे नै माबा लाइटजों बोरैबा नुयोलै गुनलेट ओरैखौ आरामसे गोदौनानै आरिनानै मोनबा दुन्दिया होनसै ओमफ्रायो सथामखौ फ्राय जानो दोनबाय आरोना लान्जायखौ आं जासिगोन मोदोमखौ बाबा होनदों आइनजों होनसै आरो दसे गोदौसै Bana, angkat sini hai. Kalau ada mana hubungan perniagaan gigi jadi beku, saya ni ya. लोगोफोर आंनिया थाइगिरजों नाजोंआ मोनबाय मोनले जालेनोसै जाख्लाबजोबनोसै आसि सेन्था अरस'लायलांजोबनोसै दुन्दिया होनसैबा निमुन्दु होनसै निमुन्दु सिनिनिनि होनदो निमुन्दु गोथाव जाखासिगोन आरोना एबार नै गोथावखौनो नुखायोलै नै नानाया गोथाव जाया जायो बिखि एथ' गोथाव जागोन आं संनायाखि गोथाव जाया जायो खुदै गलायलांबायसो गावनो संबा संनानै नै जानोसै ओंखामा नै मोनसिगोन मोनथ'वाखै ओंखाम मोनबाथाय जानोसै आरोना गोथावखौ जहाबनानै जानोसै हालदै गैयि नुयो लाइट होबाला कलफोरबो फैलायबायहाय भिडिअ बानायनायफ्राव लोगोफोर बिदिब्ला आंनिया ओंख्रिया मोनबाय गोथाव नुदोंना नुवाखै कमेन्टआवहाय
हरदो गोथाव नुदोंना नुवाखै गोथाव जागोन ना जाया नोंसोर माबायदि जायो कमेन्टआव खोन्थाहरदो आंना हले बेफोरबायदिसो जायो नै जानोसै बिदिब्ला ना लोगोफोर दे दोनथ'बाय बाय